बिटिसि सरकारनिफ्राय दायो मोनफ्रोमबो बिसिडिसिआव एनरेगानि फान्डनि गेजेरजों दायो अंगनबादि सेन्टार लुफुंनाय जे हाबाफारि बे हाबाफारिया सोलिगासिनो दङ। दिनै बावहायबो बावखुंग्रि समस्तिनि TLCC चेयारमेननि नाजानायाव बेलगुरि गामियाव दायो गंसे अंगनबादि सेन्टार लुनायनि जे हाबा बे हाबाखौ जागायनो नागिरदों। नंगौ थारैनो जे जोंनि जे उन्दै उन्दै जे गथ'साफोर बिसोरखौ स्कुलाव फैयैनि सिगां जे अंगनबादियाव थिनहरनाय जायो। जेरै दायो टाउनफ्राव प्ले स्कुल किडजि बायदिसिना जेफोर फसंथानफोरखौ खालामदों बेबायदिया आगोलनिफ्रायनो जोंनि आसाम सरकारनि बा सरकारनि बिथिंनिफ्राय आगोलनिफ्रायनो गामि गामि फसंनाय जादोंमोन। नाथाय बेखौ फसंनाय समाव सोरहाबा न' गैयामोन, सोरबा क्लाबाव खालामो, सोरबा बबेबा स्कुलाव खालामो बा सोरबा सोरनिबा न'आव खालामो, बेबायदिजों आगोल खालामबोनाय जादोंमोन। नाथाय दायो बिटिसि सरकारनि नाजानायाव दायो बेबायदि मोनफ्रोमबो बिसिडिसिआव जागायग्रोदों आरो लासै लासैनो मोनफ्रोमबो गामिफ्राव बेखौ लांनाय जागोन। आसाम सरकाराबो देग्लायनिफ्राय मडेल अंगनबादि सेन्टार होननानै खालामदों। MLA फोरनो मोनफ्रोमबो समस्तियाव 11 गं मडेल अंगनबादि सेन्टार हरग्रोदों। दा बे खामानियाबो बावैनो आंनि समस्तियावबो जागोन। गोनांथार खोथाया जाहैबाय मा, जोंनि जायफोर गामिनि गथ'साफोर जायफ्रा LP स्कुलाव फैनायनि सिगां जाहाथे गाव गावनि गथ' गथायफोरखौ बे अंगनबादि सेन्टाराव हरनानै माने फरायजेननाय जेखौ माने फाइलि बा बिथराय होनो बावहाय जेथो खालामनो हायो बेबायदि मोनसे नाजादों। दा बयबो रायजो राजाफ्रा मोजां मोनदों सरकारनि जे थांखि, आरो बेनिखायनो दिनै जोंनि सोलोंथायाव जे गोग्गो सोलोंथाइ लाबोनो नागिरदों, क्वालिटि एजुकेसननि जे बाथ्रा बुंदों बेखौ जाहाथे प्रि प्राइमारि स्टेजनिफ्रायनो खालामनो हायो, बेबायदिनि थाखाय दानि बिटिसिनि चिफ मानगोनां बिथां प्रमद बर'आ बेखौ नाजागासिनो दं। रायजो राजाफोरनि मदद आरो हेफाजाब नांगोन। खालि न' लुखांनानै फोजोबबानो जानाय नङा। न' लुखांनायनि उनाव जाहाथे बेवहाय माने फोरोंगिरिफ्रा जायफोर मिस्ट्रेस दङ, हेल्पार दङ, बिथांमोना फैनाय जे गथ'फोर बिसोरखौ जाहाथे जोथोन लानानै माने बिसोरखौ फोरोङो, बेखिनिखौ रायजो राजायाबो नोजोर लानांगोन। थ' दिनै इन्टारनेसनेल वमेन्स डेआव बयनिसिमबो आं गाहाम हामलायनाय बावहरदों। देग्लायनि जे मेसेज जेन्डार इकुवेलिटि आरो सास्टेनेबोलनि जे बाथ्रा बुंदों बावहाय जोंनि थारैनो आइजो माहारिया जाहाथे जेरावबो बे सरकारि साख्रि बाख्रियानो जाथों गुबुन गुबुन दिनै इन्टारनेसनेल वमेन्स डेआव बयनिसिमबो आं गाहाम हामलायनाय बावहरदों। देग्लायनि जे मेसेज जेन्डार इकुवेलिटि आरो सास्टेनेबोलनि जे बाथ्रा बुंदों बावहाय जोंनि थारैनो आइजो माहारिया जाहाथे जेरावबो बे सरकारि साख्रि बाख्रियानो जाथों गुबुन गुबुन सुजुग सुबिदायानो जाथों बे पलिटिक्सआनो जाथों बिथांमोनाबो जाहाथे सरकारनि थिखानाय जिथु नियम आरो मासि बेफोरखौ मोनफुंनो हायो, आरो गासैयावबो जेन' समान हौवाफोरजों समानैनो बिथांमोना जेन' खाबु मोनो बेखौ जोङो होलांनांगोन। आरो बिनि थाखाय जोंनि समाजावबो मोनसे एवारनेसनि गोनांथि दङ। आरो बेनिखायनो आङो दिनैनि बे इन्टारनेसनेल वमेन्स डे बेयाव बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ आं बे समाव बावहरदों। আপোনাৰ সন্তান GNM বা ANM নাৰ্ছিং পাঠ্যক্ৰমৰ বাবে আগ্ৰহী নেকি? দৰিদ্ৰ সীমাৰেখা তলৰ মেধাৱী ছাত্ৰীসকলৰ বাবে সুখবৰ আনিছে কোকৰাঝাৰ ছেম কলেজ অফ নাৰ্ছিঙে। 2 আৰু 3 বছৰীয়া নাৰ্ছিং পাঠ্যক্ৰমৰ বাবে আগবঢ়াইছে 50% ৰেহাই। এই সুবিধা লাভ কৰিবলৈ শীঘ্ৰে যোগাযোগ কৰক 9854550697 আৰু 9854300175 নম্বৰত। যোগাযোগৰ অন্তিম তাৰিখ 5 মাৰ্চ 2022।